What's up guys? खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंसोरनि गेजेराव आरो गोदान मोनसे भिडिअखौ लानानै फैया जाबावबाय बे गोदान भिडिअआवहाय नोंसोर नुनो मोनगोन जे बाजेट गेमिं फन तो मोननै फन लानानै फैदों आं नोंसोरनि जुनै बे चेनेलावहाय नोंसोर बे भिडिअखौ फार्स्ट नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे घन्टियाखौ बुनानै लादो आरो लोगोफोर बे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां बे गोरलैनो इन्ट्र'खौ नायना लादो आंनि भिडिअआ बिराद लेट जादोंमोन मानोना आङो गुजुगासिनो दं गोदोनाया मोजां होनो हाया बिनि थाखाय लोगोफोर भिडिअआ लेट जादों बिनि नोंसोर खोमा खालामनो हागौ आरो नोंथांनि गेजेराव बे मोननै फनखौ लानानै फैबाय आं Realme 6i जों Poco M2 Pro लोगोफोर नोंसोर बे भिडिअखौ नायबाय थादो आरो बे फननि डिटेल्सफोरखौ आं गासैबो लासै खोन्थागासिनो थानांगोनसै बे मोननै फनाबो एकदम सिमिलार थार एकदम नायनोबो खाट बाट एखे नुथारो खिसेबान Poco M2 Proआ मथाथा आरो ओमफ्राय Realme 6i आ एसेनो गोबा आरो ओमफ्राय Pocoआलाय मथाथा नोंसोर फातला फन फसायोबा नोंसोर Realme 6i खौ लानो हायो आरो नोंसोर गेमिं आरो जेबो हार्ड वार्क खालामो भिडिअ एडिटिं रेन्डारफोर नोंसोर Pocoनि M2 Proखौ लानो हायो मोननै फनावबो मोननै रोखोम आरि खोन्था दङ नोंसोर बा माखौ मोजां मोनो आं एबार खोन्थानायावहाय आरो केमेराफोरालाय गासिबो Realmeना सेम जोब गासिन मडेलावबो सेम माखौ नुजोबो आरो Pocoने देग्लायनि लन्च जानाया गोदान आरो चेन्ज बानायदों केमेरानि डिजाइनखौ Poco M2 Proनि खर'आवहाय खिसे आरि दं नइस केन्सेलेसननि माइक दं आरो बेकआबो खिसे बेटारसिनबाव बेनो गरिला ग्लास प्रटेक्सन होदों आरो माने Realme 6i नाय जाबाय नोंनो जेबो गैया प्लास्टिक बेक कभारसो गोग्लैला माला आखाइनिफ्राय खिसे गिनांगौ जायो आरो बिनि लोगोसे डिसप्ले साइजआखौबो 6.67 इंच IPS LCD मोननैनिबो भिडिअ रेजोल्यूशना 1080p नि गाइस नोंसोर मोननै फनावबो एसेबो मोनसेबो डिफरेन्ट नुनाय नङा नोंसोर ल' लाइट कालार खिसेयानो आरिया लोगोफोर मबाइलनि डिसप्लेआव खुनु डिफल्ट गैया आरो मोननैबो FHD फुल HD डिसप्ले मुभि आरो जेखुनु भिडिअ नायनोहाय फुल इन्जयमेन्ट जागोन आरो नोंसोरो मोननै भेरिएन्टआव मोनगोन बे फनाखौहाय मोननै भेरिएन्टआवहाय मोनगोन 6GB आरो 4GB रेमआवहाय 4GB रेमआ जाबाय नोंहा 64GB स्ट'रेज ओमफ्राय नोंहा 6GB जाबाय 128GB स्ट'रेज लोगोफोर डिफरेन्ट प्राइसआवहाय मोनगोन बे फनाखौ आरो नोंसोरो बे फनाखौहाय बायनो हागोन आरो दानो जों डिसप्लेनि टाच रेसपन्सखौ नायगोनसै डिसप्लेनि टाच रेसपन्सआ नायदोनि मबाइलनि बारा स्पिडसिन लोगोफोर आं रिकमेन्ड खालामो M2 Proने नोङो जाबाय 6Hz रिफ्रेश आरो बेनो जाबाय 90Hz स्मुथनेस बारा मोनसिनगोन Realme 6i आव अभियासलि बिनो रिफ्रेश रेटआ गोजौआवहाय दं बे टाइमाव जों प्रसेसरनि खोथा रायज्लायनोसै प्रसेसरनि खोथा रायज्लायबाथ' Poco M2 Proआ बेटार अपसनसिन मानोना बिहा स्नेपड्रैगन 720G 8 नैनोमीटर प्रसेसर लागाया जादों Adreno 618 GPU लागाया जादों ओल्ड इसे Realme 6i आवहाय जाबाय Helio G90T 12 नैनोमीटर प्रसेसर आरो GPUआ जाबाय Mali G76 लेटेस्ट वर्जन Poco M2 Proआवहाय जादों नोङो बेटारा जाबाय नोङो 5020 mAh आरो बेहानो Realme 6i आवहाय बेटारि लागाया जादों 4300 mAh नि फार्स्ट 20W चार्जार आरो नोङो 30W सपोर्टेड किन्तु बक्सआव नों 20निल' मोननाय 20W नि चार्जारखौल' फ्रियाव मोनफागोन Pocoआबो 33 इनबक्स चार्जार फैखानाय फास्ट वार्डनि लोगोफोर नोंसोरो एबार मा खालामनो बेटारा मोजां नांखागौ मानसिफोरनालाय आरो केमेराबो बिराद सिमिलार सेम टु सेम एकदम खुनु डिफल्ट गैया केमेरायावहाय 48 मेगापिक्सेल आरो नोंसोर बेहाय वाइड एंगेलावहाय खौ शुट खालामबा बे केमेराजोंहाय नुनो मोनगोन जे डिटेल्सफोरानि केमेरानि डिटेल्सआ 48 मेगापिक्सेलनि शुट केमेरा नोंसोरखौ होनोसै गोजाननिफ्राय शुट खालामबाथ' मोजाङै नुयो खाथियावहाय आरो Realme 6i निखौ खिसे जुम खालामनानै नायला डिटेल्सआ मोजां नुवा आरो खिसे खिस्लास्ला नुयो
थ' नोंसोर आरो खाथिनिफ्राय पक' M2 Proनि फट'खौ मोजां नुवा थ' रियेलिस्टिक नुवा नोंसोरना खिसे ब्लु टाइपनि नुयो लामाथ' बिदि ब्लु जायाना थ' पक'निबो खिसे केमेरा डिफल्ट दं बेनाबो रियेलमिनिबो खिसे इना मानोना जुम खालामला फट'खौ फेदेरला गावस्रालाङो आरो थ' फट'आलाय गासिबो मोजां फैजोबो पक' M2 Proनिफ्राय आरो रियेलमि 6i मोजां जासिनो खाथियाव नायबा जुम खालामा माने थ' बेनि लोगोसे भिडिअखौ 4K भिडिअ शुट खालामनो हागोन 30 FPS नि लोगोफोर नोंसोर टेनसनानो खुनु लानांथारा दानि बाथ्राया जाहैबाय नोंसोरना प्राइस प्रब्लेम थ' प्राइसआवहाय नायगोनि मबाइल दामा मबाइलथार थ' मोननैनोबो खिसे सिमिलार खिसे 1000 रुपिसनिबो डिफारेन्ट आरो नोंसोरो मोननैनि मथे मोनसे अफर्ड खालामनो हागौ खिन्थु ना आंलाय नोंसोरखौ बुंनो हागोन पक' M2 Pro इज द बेटार अपसन मानोना बे गेमिंबो खालामो आरो भिडिअ रेन्डारिं खालामोबो खिसे आराम जासिगोन थ' पक' नोंसोर डिसप्लेया खिसे मोजांसिन रेसपन्स टाइमाबो आरैनो रियेलमि 6i थ' नोंसोर गेम सेम गेलेयाला नोंसोर बेखौनो खालामनो हागोनसै आरो नर्माल इउजनि थाखाय जों एबार रायज्लायनो थांगोनसै जोंनि बयनिबो फेभारिट गेम आरो PUBGनिबो पार्ट थ' PUBG बे मबाइलावहाय PUBG माबोरै मा सोलिगोन मोननैयावहायबो डिटेल्स खोन्थागासिनो थालांसिनो नोंसोर रियेलमि 6i आवहाय 30 FPS आवहाय आरामनो गेलेजागोन गेम थ' नोंसोर बारा गोबाव गेम गेलेजानाय नङा थ' 2 घन्टा থেকে हाफ एन आवार गेमाखौ गोजोनै गेलेजागोन नङाबा बिराद हिटसिं प्रब्लेम जागोन मबाइलावहाय नाथाय बिराद गरम जायो बिनि थाखाय नोंसोरो बारा गेम गेलेनायनि थाखाय बे मबाइला नङा आरो नोंसोर रेगुलार 6-7 घन्टा गेम गेलेलाबाथ' बे मबाइला ब्रास जागोन थैखागोन स' आं बेखौ रेकमेन्ड खालामा गेम गेलेनायनि थाखाय 1.5 घन्टासिम 2 घन्टासिम गेलेबा जानाय नङा बेनि लोगोसे जों पक' M2 Proनि खोथाखौबो रायज्लायगोनसै पक' M2 Pro थ' नोंसोर बिराद स्मुथनेसखौ बारा मोननो हागोन मानोना बे स्नेपड्रेगन प्रसेसर आरो GPUआ खिसे ओल्ड भार्जन लाबो थ' नोंसोर हिटसिंआ प्रब्लेमाखौ खिसे खम मोननो हागोन नोंसोर रेगुलारलि 6-7 घन्टा गेमाखौ आरामनो गेलेजागोन आरो बेटारियाखौबो बेटारिथ' नङा बेट्रा होदों बेहा थ' नोंसोर 40 FPS फ्रेम रेटखौ मोननो हागोन आरो आरामनो गेलेजागोन थ' खुनु आरि गैया फुल एचडिआवहाय 45-40 FPS खौ मोनथारगोन जोरिलाबो बे मोननै फनावबो HD गेमिंआवबो सापर्ट खालामो हाइ सेटिंआव 40 आरो 45 आरियावहाय गेलेनो हागोनसै GPX टुल्स लागायनानै नङाबा 30 FPS सिमल' आरामनो गेलेजायो बेनि गोजौआवहाय आरोखि मोना फ्रेम रेटआ गोग्लैयो ड्रप जायो बिरादनो थ' नोंसोर 40-45 नि आरियाव गेलेगोनबा GPX टुल्ससो डाउनलड खालामनांगोन HDR आव गेलेनोबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबोरै मोनखो स' दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबायला कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनो हागोन आरो माबाफोर खोन्था बाथ्रा दं गोसो सिङावहाय थ' नोंसोर आंखौ बेसिक जानानै कुइसनखौ कमेन्टआवहाय ड्रप खालामनो हागोन आं जेब्लानो टाइम मोनगोन अब्लानो रिप्लाइ खालामना होगोन आरो लोगोफोर नोंसोर बे चेनेलावहाय गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ बुनानै ला आरो जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोनसै थ' दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड आरो जय हिन्द